bai gadal धर्मनगरनि अलगापुर महाप्रभु सारारि सार्वजनिन चरक मताई पाइखा सालथामनि अलुआजिमु दफा बसं हिनलायावै कुथुम लाइमानि मकलक लाइखा लुआजिनाय रक जतनो खाकाहामिया फारका मानजाकमानि बागै जों सालब्रुमनि लांमावो जेसकफानो गदाल जरानो चाजाकफानो हुकुमु गदालजाक तेर बानिग्रंनो गसिया अंगै मानिया हायनो हाय फुनुकमारि इरिफिका सालसि त्रिपुरा हांखरनि धर्मनगर अलगापुरनि लुआजिजाक तेर हुकुमुरुगै सालथामनि महाप्रभु सारनि सार्वजनिन चरक मताइनो कितिंगै दफा बसं हिनियावै कुथुम लाइमानि नुकजाखा खरकसातै खरकसाबाय मालायै हहम ददमनि बिसिंथै तेर पाइखा सालथामनि अलुआजिमुं आमचाइनि बागै सिमिया हास्ते गोनाङै कक कजारखा तेर तै बानिग्रक चिनि उमरनो खावै तने उइ मानिया गाहाम krungni bisingtै लाइरि मानै लुआजिनाय कमिटिनि चेयारमैन रोहित भट्टाचार्य खबै लिटन मालाकार तै दीपराज देव आको संरक्षण खा काहामिया फरका ब्यूरो रिपोर्ट न्यूज नाउ।